फाइनालि न'आव सफैनानै बे अबस्था आरोना। नै बोख्लायस्रांजोब्बाय दहाय थाथ'नाया, ओमफ्राय बेगा सामथाय बारस्रोलायबाय आरोना सरब जिङाव थानाया। नायदो, बेफोरनो माखासे गुरा गुरि बुस्थुफोर लाबोफानाया। ओमफ्राय नै ग्रिन टि सिन टि लानानै फैदों। पालन पसन खालामनो हागोन ना हाया। आथिं आखाइ सुनानै लागोनसै आं। रोगानाय खामानिया जोब्बाय। आगै, आथिं सुबाय? नों सुबाय? नोंबो सुहैदो। ओमफ्राय आगैखौ सुहैबाय नोंसा थां सिबाय। नै दानाबा माने एसे सान्दुं एसे अखा सियालनि हाबा टाइपनिसो आरोना। आंबो बैथिं थांनानै आथिं सुहैनोसै। हा गोजासोहाय जोंना, हा गोजानो जि दालाफा दालाफा सिथाबो, थैगोनसो आरोना। जारलासो, गोरानबाथाय गोरान, अखाबाथाय अखा, बेबायदि आरोना। अखा बांखा नै हाग्रा हुग्रा रज'नानै दं जोंहाबो। ए जाजोबगोन बेफोर गासिबो। जबा फुल। खुलुमबाय सनाफोर, आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबो सयमा जेव जेव भगबाननाय महर लानानै सनाफोर दामुगै। बेनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय। हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो। बेनिफ्राय सोरबाफोर गोदान हरनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां, लाइक, कमेन्ट, शेयार खालामलांनानै होलांबानो जाबाय आरो, शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय बेल आइकनखौबो थिं बाजानानै होलांबानो जाबाय। ओमफ्राय आङो सिगां ब्लग्सआवथ' देखायखाबायानो जाखिनि हायो, मानसिफ्रा मा मा रोखोमनि बोरै बोरै अबस्थाजों फैनानै न'आव सफैखो। थ' आरो गोबावजों खनसे न'आव हाबफैयो नालाय, रुमाथ' बिदिनोसो जानानै थाखायो, फुथुम फुथाम गालांनाय नालाय। दा बेफोरखौनो हाबाफारिखौ फटाफट मावस्रांसै आं। आरो बेग सिंनि जि जोम जाखिनि दं सिनानै फैजोबखादों आरोना, एसे एनै बहनलाबायनोसै। थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै दस्रा नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो। ओमफ्राय सफैस्लाब मोनि दान्दिसे उनावनो फैदो थांनाया फिउ जालायदों। आगै नायहैनो होननानै एकदम बोरैबा जाथारबाय। सानैजों थांदो थां थाब थाब, आङो एसे साफ साफाय खामानि मावनो दे। आं फिउ हरनो फिउ थांनो थां बाबा, आखाइ हमनानै लां। ओइनै गोलैगोन आगैया, थां आखाइ हम, लासै लासै थां दे। बिमायं मोनाव आगै फिसा नायनोसैलायनो, थां नायदो थां। र' र' बाबा र'। थबै नानि फिसानो मखर थादोंमोनहाय, नाथाय बबे बुहुमथिंसो जाखोथाय। र' र' आं एसे मोजाङै नागिरनो र'। हैदो आगैनो थां। माबा मा होनो सुवाखै होन। हनै हनै सासे हाब्रु गालाबाय, मोजां हमथादो दा। आगैखौ मा होननानै फै थां। आं बस्रांखांनायजों सानै सुबुङा सफैफिनलायबाय। नों आगै फिसाखौ नायना नायाखै? मोजांथार आगैया, मोजांथार। हा दासो बिजि थुनानै फैदोंबा बिसोर। आदसा, नोंहा आबै मबाइलखौ दांलायबाय, दा रायजागोन नों आबैजों। आदसा, नोंनोबो नांगौ। बेहा लाइट सुनो आरो लाइट खोमोरनो बिराद मोजां मोनदों आरो ना। र' होगोन, सान्थि सान्थि। दानाबा जियाबो सुनांगौ लागाव नै। ओमफ्राय आङो सिगां ब्लगसावबो अमा बेदर लाबोखादोंमोन, देखायखादोंमोन बेखौबो। थ' जोंहा जया सरकारा रुनानै स्र' सुनानै लाबोबाय। टेङा तुला नाय ना जया र' মই टेङा तुलिबा जां एसे मा होनो ओरैहाय जोंहा दाउस्रिनि जुनैनो खोरखि मारिबाय थानांगौ, अयथासार दाउस्रि। हनै बिथांनि मैथा बागाना आरोना, एसे खाहैनोसै आं बेयावनो, आनाजोर होनानै जानोसै। बारा होआ र', बिजौ बारा गैया नामा? ए दङहाय। बिसास खालामनाय नङा, आङो अमा बेदर लाबोनो बारा गोसोखाङाखैमोन। मानो होनबा बेमार समाव माया ओइ बेमारखौ मानो लाबोदों होनजानो आं गिखायो आरोना। बा बेमार बेमार ना मामोन होनजानो गिनानै आं लाबोथ'वा सानखादों। ओमफ्राय बिफान जादा अमा बेदर लांनानै जाहैदो, मैथाजों जाहैदो गोथावनो होननानै जा गावासो आंखौ बेस्रा बिदि होनहरबाय थाबाय आरोना। माने जाग्रा मानसि नालाय बिजिया, आरो माइयाबो हारसिंबा जाया, मानसि बुरजाबासो जायो। बांसिन ओरैनो बायनानै जालाबायखाया अमा बेदरखौनो, सोरहाबा फुथारदोंबाबो फवासे लायबा फवासेखौनो सुनानै एसे फोरानगुलायोसो आरोना। ओंखायनो लांनानै जाहैदो होनबाय बियो, लाबोबाय आंबो। ओमफ्राय ओंखामानो जाखांगुलायबायसो माया। ओमफ्रायहाय गथ'आ जोंखौ नेगासिनो दङ, जायाखै आरोना। थ' एसे एवला एवलि एवनानै जानोसै, दालिजों भिन्दि भल भाजा आरो ओंख्रिया सिम्पोलसा। र' आंबो हाबनो बाबायमोनहाय सिङावहाय, अलसियासो अलसिया माने मा बिराद मेंबायना। हाबाबा जामारनाय नङाहाय, जिं जिंनिल' मोना सौनाया थोनाय नङा। नै लामायाबो एकदम बोरमाफोरा थिङा खुलिनायबाथाय ओरैबायदि हाबो आरोना, ओंखायनो खाफबजोबनानैसो दोननांगौ। नै गैलाहाय, आंखौ खुलिना हाबनांगौबा बे गाहाय खालामना हामसां। एलाय खमफुनि बारनानै जै ह हाग्रा जानानै दङ माथो। जाख'नो हायाना मैथाफोरा। र' आं खाला खालि खानानै लाग्रोथारसै। जाबायहाय, थोबाय। नोंहासो सिथों सिथा हनै मानसियानो। ओमफ्राय खेबसेनो बहायबायबो आङो नै, मा होनो, टाइमाबो जाया नङा जाबाय नालाय, ओंखायनो बहायबाय आरोना। थाव सोना लानोसै, मैथाजों आराम थेल थेला संनोसै। ओमफ्राय इनि नाहरदो सासेनि अबस्थाखौ, फैस्लाबनि बिबैखौ हाहाकार आरोना। फैदो फैदो नानि, फैबाय नालाय सेरावनो दै दङ, सिन्था गैया। फैदो फै, फैदो फैदो फैदो। ओमफ्राय बारा प्रेसार गैया, बारा सिन्था गैया, देनानै होग्राबो दंलायो आरोना। वाव, खुदैसो स्रा गलायनाय आरोना। अमा बेदरालाय थाजा जि मोजां आरोना। एसे मोजां बेदरखौ मोनबोदों दिनैहाय। नै जमफैलायबाय नोंहा बेयाव मैथाजों ना माबा मैथाजों। आबाया दा मोनायाव जाथोंसै, आबाया ओंखामानो जाखांबाय। बायला जा जिला जा, मोजां जा गाज्रि जा, न'नि ओंखाम संग्रायाव संनो मोनना गोजोन मोनलायबाय आङो। जामबि जामबिनो आरोना, संबाय थानो मोना नालाय न'नि ओंखाम संग्रायावहाय गोजोन मोनदों आरोना। आरो बिनि सायाव अमा बेदर बावसो, एकदम मजा लानानै संबाय आं। उदैया खिन्थु उखैथारबाय आरोना। नि फैदो मा फैदो, बिबैनि अमा आदार हैनायाव आथा सिथा। फैदो सना, आबाया नोंखौ थिनहराखै? थिनहरबाय ना? फैदो, थिनहरबाय ना? फैदो, अमा आदार हैनायाव थांखांबाय ना? फैदो फै। जिफ्रा नै सान्दुं एसे ओंखारनायावनो लामस्रांजोब्बाय आङो, सिबोजोबनाय आरो दंबावोसो नै, खालि खालामनो हाथ'वाखै र'। अमा बेदराबो फख फखा जाबाय आरोना। होनोसै लागाव सारायसे, साराय बायलाया सारायसे जाबाय नै। गोरलै गोरलैखा मैथाया, ओंखायनो बारा सायला सायलि गैया, बिजौ बिजौखौल' खाखादों। गोखै जानोसै र', फोमोननानै लाग्रोथारनोसै आं। जयोहाय सना बरिया जाखाबायहाय सयथिबो। दालि बेलाय आनैसो हरगोन। ओइ हरसे जाया बेसे नाखाय आइजोआ। ओमफ्राय ओरै ओंखाम जाबाय मालाय नै, आनसि दौजादों नानि। ए मालाय आनसि दौजालायदों बा दालिजों आरोना। दे जा, नै बेखौ लांनोसो बावबावदों र'। मोनसै, मोनबायानो जोंना मोनबाय आरोना सनाफोर, जोंबो जानोसै। बेनिफ्राय आरो जि जोम सुबावनांगौ दङ। हाट, ओंखाम जाना लाग्रोनोसै। ओमफ्राय आंना गुफुर खबारा सेस, अमा बेदर संनानै ब्लग बानायनाया एसे एसे दागो नांबाय आरोना। गथ'फोरनि आखाइनिफ्राय नङा, बिमानि आखाइनिफ्रायनो। बिमा फिसा बेयावनो जानोसै आरोना, बेयावसो। आयै, खामफ्लाय दख्ला मानो लेथेर फेथेर जाजोबखो आगैया? ओरैनि दरजा, ओरैनि दरजा, बार फैनाय बेयावसो मोजां। बेहा बैयाव जाबाय गथ'आ, बिबि फिसौआ इथिं मबाइलाव सोरजोंबा लाइन मारिगासिनो। जादो मजा। ओंख्रिया नै भेन्दि, सबाय बिमा, जिंखा ना बहल भाजा, दालि, मैथाजों अमाव। कारेन्ट गैया दहायनिफ्रायनो। दहाय टर्सआव हाननायाव कारेन्ट बन्द' खालामनाया होफिनबाय, बेनिफ्रायनो गैयानो गैया आरोना। थेवबाबो टेनसन गैया। नोंसोर सानैया जेरावबो आंखौ सान्थि होनाय नंला नामा? नै नायदो, नेचारेल बार आरोना। अ मा ग बाबालै, आबाया उन्दुदों। जों जेराव थायो बेनि मानसिया असान्थिखासै आरोना। फैदो नानि, आगै नायबावनोसै, फैदो आगै नायनोसै, फैदो फै, आगै नायबावनोसै, फैदो फैदो, आगै नायबावनोसै, फैदो। कारेन्टआ गैया नालाय, टिभिया गैया नालाय, मबाइल सेलायदों बिबैनिखौ। फैदो होनदों, बिबैनि आइफनखौ सेलायदों। उन्दै जादना माने बै मा होनो बिफाया। आं दाख्लै मोनसे ब्लगाव शेयार खालामदोंमोन ना, एन्जर गिदिर गिदिर हरलायलायनाया बिफाया भिडिअ बिबैनोबो हरनो दोनदों नालाय, बेखौनो बिबैनि मबाइलाव नायबाय थानो दावराव। बाबा हगारथ' होदो, बोरैबाथार आं फिसाफ्रा। जयानि आखाइजों गय मोनजाबाय। ইমান দিনৰ পাছত জয়াৰ হাতৰ তামোল খাব পালোঁ। आं माबा माबे? माबा नागिरदों। মাংস অলপ কিনাইছে দে তই না। আমাৰ এতিয়া মাছ মাংস খাই আছিল না মোৰ লগত, ন'आव थांनानै हाबनानैसो फैदों मानसिया। हनै खिनायथाय ভাল दे। एसे जिरायनो सावरायनोसै आं बेजों, दिनैसो लोगो मोनबायना, बिराद गोबाव जाबायमोन। नों मा आबैनि आइफनखौ आबैजों सिखारनानै होसोजागोन। मानोथो खोमाखो एन्जरा? आयदै बिसिनायाव लावफैबाय जोङो। दहाय आरो थां थां सान्दुं ओंखारबा आङो थसकखौबो लामखागौसोमोन, नाथाय मा खालामनो, दहाय आरो मोलेले हाहां हां नालाय, ओमफ्राय बबायना आङो दा लाबोफिननो एनारजियानो गैला। कारेन्ट गैया माने मा जानो, खोरखिथिं नै बार स्रो स्रो हाबफैदों आरोना, बेसे गोजोन होननाय सानसै। अयथासार गरमबाथाय थानो हाया, ओमफ्राय बिराद गरम जायो, रानसावसाव जाथारो। ओइनै गोथां गोथां बिफां नुहुरलायो न' सिंनिफ्रायनो मजानो। उन्दुवा उन्दुवा आङो बेलासियाव दिनै जा उन्दुनांगौ उन्दुबाय, गोलोमफ्रुजोबलायनाय आरोना। कारेन्टआबो जा गैयामोन, दा बावैसो फैदों। नोंबो दसे उन्दुदोंना बाबा? इयो खबर लालागासिनो बाव बाव, बैसिनि बाहागि बिदाया फैदोंना फैयाखै, बिदा खिर'ना हब्रा हरलाय थांनानै मालाबानो सोंहैबायनो। ओजों आंहा मेगना गेवा, मामि मामि आदा खिर'ना दानो फैथ'वानो, उमुख थारिखआव फैगोननो उमुख, फेथेर फेथेर। जों आंहा मेगनानो गेवा, मेंनायानो दोखो दोखो आरोना बिमा फिसाजो जोंहा। ओमफ्राय सिखारनानै एकदम खुनुरुखुमै जि सोमना दोननायखौ दासो सुस्रांफिनजोब्बाय आङो, गाननानै फैनायफ्रा जोंना जि बनानै दोननायफ्रा, ओमफ्राय सिगांनि ब्लग्सआव फैनायाव सिबोनायफ्रा सेस रानजोब्बाय आरोना, थिखांजोब्बाय। एबारना फेन्थेब फेन्थाब खननानै दोननांगौआ जालायलायनोसै। आं आरो बेगनिफ्राय बहनना सानदोंमोन, ग्रोब ग्रोब बिनिफ्रायनो हानै हानै होगोन सानदोंमोन, दा बेगावनो खननानै सोफिननांसिगोन आरोना। ओमफ्राय एसे फायखाना फुखाना दै सोस्रांना दोनबाय बाल्थिं साल्थिंफ्राव। ओमफ्राय थेंखियाव दै सोफैदों आङो। जों मा होननानै बुंनो, जोंनाथ' बिदिनो मथर दाबसेयाव थेंखि दाबसेयाव पाइपखौ बुद्रुनानै सोफैनांगौ जायो आरोना। दा आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै एसे, बाहागिनि नानि फिसाखौ नायहैनोसै आङो। ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय संनाय खावनाय जानाय लेथेर फेथेर ब्लग्सखौ नायलांबाय, गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो। लोगो मोनसिगोन next video. Thank you so much.